Hai लोगोफोर दायो ओरैनो जिरायनानै दं दिनैहाय माने जेरावबो थांनाय जायासै बिनिखायनो आङो दिनै जानाय लोंनायनि भिडिअ लाबोनो सानदों भिडिअ लाबोयैनि सिगां जाय मेसिनखौ जोङो बहायदोंमोन आं बिनि रननाय मानायफोरखौ खोन्थाहैनो गोरोंसै नोंसोरनो आरो बिनि उनाव जानाय लोंनायखौ स्टार्ट खालामसै गोदो बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ गोदो बिदिब्ला जों नायहैनोसै लामाया जोंना ओरै सा खोला बा गामिना ओमफ्राय लामानि सानजाहा जोंना मोना फैदो जोंनालाय नेग्राया ओरै फैसाया खाथियाव फै एसे रागा जोंनायनो रागा सोंदों ओमफ्राय खेबबावगोनसो बांद्राय ओरैनो माने जेबो जासिबा खेबो दै खेबो माने जा खेबगायो आं बोरलांबायसो जोंना सिलाबाथिया बारिथि नङा जोंना मन गोबावफा जानाव गासिबो सिमां नुनानै फैसा जमा जमाय दोननानै लुनाय नुला दरजा जाथ'वाखै दाबो बेफोरखौ दालायनानै लाग्रोजोब्बाय आरोना नै माने बेयाव पेकिं खालामजोबनांगौ दं ओमफ्राय दाबो पेकिं खालामदों माने इयो राथ'वाखै बेरामफोर गायाखै होनदों आरो माने कन्जुमाराबो मैया मोनफैबाय मैया सानडेमोन ओमफ्राय मैया बेलासियाव मोनफैबाय आरोना कन्जुमारा कारेन्टनिया कन्जुमार दामानो ओरैबायदि दामखा आरोना माने फार्स्टआवहाय माने 40,000सोआव जागोन होनदोंमोन आरोना ओमफ्राय उनाव 65,000 नांगौ जाहैबाय ओमफ्राय माने आइसियाव फैसा खमायखायासै आरोना 65,000 होनदों बेखौनो फुरा लाखाजोब्बाय आरोना ओरैबायदि 10 थाखाबो थाइसेबो हेरफेरदों गैया माने ओरैबायदिखा खमायनोनो हाखायासै आरोना ओरैबायदि उफाय गैया आरो सिमां नुनानै लानाय बुस्थुखौ लाखानांसिगोन नैयाव थांगोन जोंना मटरा लाबाय माने इयो गोबावसिन जाबाय आरोना बानायनाया ओमफ्राय इयो माबाला आङो बे कमप्लिट जागोन अब्ला नोंथांमोननो खोन्थागोन गोदान ब्लग भिडिअ लाबोनानै नोंथांमोननो खोन्थागोन आङो माने कमप्लिट जाबासो आरोना दा कमप्लिट जानानै सप्तासेसोनि उनावसो कमप्लिट जागोन दा जाथ'नाय नंगौआ बियो बिनिखायनो आंथ' खोन्थाजोबखाबाय दायो थांसैथ' जाहैनोसै माने दाथ' बोथोर मोनफैबाय नालाय गोखै जानायनि थाइजौ फिथाइनो मानो जाहैनोसै थांसै Ajibon bang kami tu sa. Mana singi loy lo monomat. Singi lo malu ko la sa. Singi loy singi ni. Sa puru ऐसे डाउन ना. ये देखो. फिर ज़्यादा नहीं. अभी तक बड़ा नहीं है छोटा छोटा है ये देखो. हो जाएगा. मोनथ'वाखै बारा मोजां मोनाखै माने एसे मोनबावनांगौ आरोना ओमफ्राय बिदि गावजोब्बाय बिदि गावजोबदों आरोना माने मोनजाथ'वानो दानो माने मोनजोबाबो मोनजायानो बाबाय थानो हायाखै दानो बावगारो लावथि लानानै जागोन जोंहा दै थानांगौ थादों ओमफ्रायो ओइथिंबो दङ ओइथिंबो माने हायाव नांखादों आरोना उन्दुनानै जानो हागोन आजादि Rusun nimog loyani saya. Itu mi kamu lagi itu mana? Kamu pakai benar nuari benar kan? Nimog simog pakai. Nih tajuwa hanan lapai, saka lupita, empai nareng stai. Jangan ada ini ada ini. Ayo nareng, empai. Sering ada bedong jauh, kapan dah kau empai ni dia? Saka lup. 하나니 마마나니 싱글싱글 생각나요. 자네 말만 여는 가봐요. 자네 하그나야. 자네 하그나야. 대그그고. 가지고는 나가면 돼. 가지고는 서지고 더운가 잘해. 네. 지나네. Có đồng nữa hạt đập tôi xin mana gân lên bên này hạt đập tôi phải chạy cái sập ấy
berna bela thajwa panaringa tongbaw ne channel ko nanay subscribe khamani de share khalam de like khalam mani de nanay manembla 1k jang jadeng tongbaw nai se gobang ini baw nanay thapte share khalam nani de logofor gasi ma nilai ji bungla nama nani de nani like खालामना हो share खालामना हो ओमफ्राय subscribe खालाम आरो लोगोसे कमेन्ट खालामदो लोगोफोर जोङो भिडिअखौ एसेयावनो दोनसै बाय बाय